गिबियावनो बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैदों। बेनो जाबाय जों बर'फोरनि गेजेराव मोनसे गिदिरथार बेमार। बे बेमारा जाबाय मा बेमार बेखौ हयथ' रायजोफ्रा बयबो मोनथिगासिनो दंखायो। जाय रावफोरखौ सोदोबफोरखौ होनजाथाव एबा खोनानोबो गाज्रि मोननाय जाबाय। मानो होनबा जोंनि बर'नि गेजेरनिफ्रायनो गोबाङा दिनै गुबुन हौवाजों खारफालांनाय, सोरबाया गुबुन हिन्जावखौ लानाय, सोरबा हाबा जाखानायखौ गथ' सानै गोनांखौ गारना खारनाय लाना थांफानाय, बेफोरबायदि लोगोसे देहायारि सोमोन्दो लाखिनानै रां आरजिनो नागिरनाय, बेफोर गोबां दिनै भिडिअफोर नुलागासिनो दं ससियेल मिडियाफ्राव। नाथाय बेफोरखौ लानानै आं दिनै नैबे भिडिअखौ बानायदों। बेयो जाबाय मोनसे जोंनि समाजाव गिदिरथार मोनसे बेमार। बेयो दानिफ्राय नङा, सिगांनिफ्रायनो गोबां नुबोनो मोन्दों आरो सिगांफ्राव बेफोरबायदि गैयामोन। नाथाय दा ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों गोबांखौ हमनाय जादों। लोगोसे आखल आखुखौ नायनानै गोबाव समनिफ्राय दिनै जाय बिथांमोना हमदों, एक्स एनडिएफबिनि बिथांमोना दिनै हमदों। बिथांमोनखौ किसुमान ससियेल मिडियानि गेजेरजों उल्थायैसो क्रिटिसाइज अर्थात गाज्रि रोखोमैसो सार्च खालामहरफिनदों। बेफोरबादिखौ नुनानै एसे गोसोआव दुखु मोनदों। मानो होनबा सोरनिबा गाज्रिखौ नुनानै हमनाया बियो गाज्रि नामा? लोगोसे जाय बिथांमोना होनदों हयथ' बिथांमोनाबो एसेबाबो बे आखल आखु हुदाफोरनि जानांगौ होननानैसो आं सानदों। सोरबाया होनदों मानो हमनांगौमोन, ससियेल मिडियायाव होनाङामोन। बेखौ मानो थाखाय होनाङा? ससियेल मिडियायाव होनायनि गेजेरजों जों गोख्रों मोनसे बयनिसिम मेसेज होनायसो जादों बियो। बेखौ नोंसोरो बुजियाखै नामा? नोंनि न'नि मोनबा नोंसोर मा सानगौमोन? आरो सोरबाया होनदों खनसेखौ निमाहा होनांगौ। निमाहानि खोथा गैया। जि बुस्थुआ दिनै गाज्रि जाथिखौ बदनाम खालामनायनि लामायाव आगान होदों बेखौ निमाहानि खोथा थाया। मानो होनोबा खनसे नङा, बिसोरो सिगांनिफ्रायनोखा। बिसोरनि केरेक्टारखौ नोंसोर जेबो मोनथिया। सिगांनिफ्रायनो बिसोरनो ससियेल मिडियाफोरजों लोगोसे किसुमान जाथायफोरखौ मानसिफोरा नुनानैबाबो जेबो फोरमायाखैमोन। नाथाय दिनै जेब्ला अपेन खालामना होबाय एबा बिसोरनिबो सापर्टार दङ दिनै नायदो। होमबा बिसोर सापर्टार नङा, हयथ' बिसोरबो गावसोरबो बेबादिनो आखलनि आखुनिखा, लोगोसे गावसोरबो बेफोरबायदि लामायाव थांग्राखा। आं बेखौसो सानदों। दा नंखायनो रायजोफोर एसे सांग्रां जा। आं सिगाङावबो मोनसे भिडिअ होनखादों, बिमा बिफा गार्जेनफ्रा सांग्रां जा। दिनै भिडिअनि गेजेरजों नुनो मोनबावदों, आरोबाव दिनै साब्रै साबा हमबावदों। बेनि गेजेराव हयथ' सासेनि बिमाया फिसाखौ हगारनानै होबायसो होननानै बुंनाय खोथा नुबावदों। बेफोरबायदि भिडिअखौ आं दिनै होला। नाथाय आं दिनै मोनसे भिडिअखौ लानानै होनो नागिरदों। बेनो जाबाय क'क्राझार 2 नाम्बार उल्थापानिनिफ्राय मास मोननै सिगां जाय हिन्जावा सानै गथ' गथायखौ गारनानै हौवाखौ गारनानै थांदोंमोन, दिनै गुवाहाटियाव हमजाहैबाय। जायगानि नामा जाबाय जराबादनि 14 माइल होननाय जायगायाव बिसोरो थाखोमानानै दंमोन। हिन्जाव आरो हौवायाबो हमजाबाय। बिसोरखौ हमदों दिनै गुवाहाटि डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफ आरो लोगोसे रायजो राजाफ्रा। दा बाहाय नोंथांमोना बेखौबो हमनानै दिनै क'क्राझाराव गथाय हरफिननो नागिरदों। बेनि सिगां बिथांमोना मिटिं खालामनानै बिसोरनि नियम निथि बादियै खालामनानै दिनै क'क्राझाराव हरगोन होनदों। नाथाय नोंथांमोना जाय बिथांमोना दिनै उल्था पाल्टा क्रिटिसाइज खालामग्रा, नोंथांमोना बेखौबो बखिनो सानो नामा? ना नोंथांमोनाबो बिसोरजों लोब्बा दङ? ना नोंथांमोनाबो बिदि आखल आखुनिखा? आं बेखौसो होननो नागिरदों। नाथाय खोनासं रायजोफोर, बियो बर'नि गेजेराव दानिफ्राय नङा, गोबाव समनिफ्रायनो नुबोदों। मानो होनबा आं जेब्ला साख्रियाव हाबजेनदोंमोन ट्रेनिंआव थानाय समाव 1998-99 बे समाव बर' आन्दलन सोलिगासिनो दंमोन। दिनै बे खोथाखौ मानो होनो थांदों बेखौ रायजोफ्रा एसे गोसो होनानै खोनासं। मानोना आं सोरबा बर' आइजो एबा बर' सिख्लाखौ डाइरेक्ट टारगेट खालामना होनाखै। जायफ्रा बेफोरबायदि आखलनि, बेनि थाखायसो बे भिडिअखौ आं बे भिडिअनि गेजेरजों बे बाथ्राखौ होननांगौ जादों। आसामाव पुलिस ट्रेनिं सेन्टारा 4 दङ। बे 4 ट्रेनिं सेन्टारा दङ गलाघाट डिस्ट्रिक्टनि देरगावआव। बाहाय जों ट्रेनिं खालामनाय समाव ओरैबायदि नुदोंमोन, जोंनि बर' सिख्लाफ्रा न'निफ्राय ओंखारलांनाय लोगो लोगो गुबुन हारिजों बांसिन गुबुंले अर्थात मिलायहायो। गावजों गावबा सोरबा बर' सिख्लाखौ बर' सेंग्राया नायोबा दाय जायो, रायलाया। नाथाय दस्रा हारिजोंबा मिनि मिनि थाङो। बे खोथाखौ गोसोआव लाखा रायजोफोर। नंगौ नङा, आरो जायफोर नंगौ बेनि थाखायसो होनदां। आं बयखौबो होननाय जायाखै। बुजिनो सेस्था खालाम रायजोफोर। नाथाय बे समाव ओरैबायदि जादोंमोन, आं सिदा सिदि होनसै, बांगाल हौवाजों गिदिङोमोन। बे समाव मा सानोमोन बिसोरो, बे जों आजाद जाबाय। मानो होनोबा बर' सिख्लाफ्रा बांगाल हौवाजों बेरायबाय थायोमोन। ट्रेनिंआव थांदों, सानदेआव बन्द मोनो, ओइदिनखालि बेरायबाय थायोमोन। बे आखल आखुखौ नुनानै जोङो बे समाव गासै 4 ट्रेनिं सेन्टाराव टटेल 80 जनसो बर'फोर दङमोन। जों सेंग्राफ्रा ज' जानानै, जाय बर'फोर जों ट्रेनिंआव दंमोन, ज' जानानै मोनसे खामानि मावदोंमोन। बे समाव मबाइल गैयामोन। जों मा खालामदोंमोन, लाइजाम लिरनानै जयै जोङो बर' सेंग्राफ्रा ज' जानानै बिसोरनि आखल आखुखौ नुनानै जाय बर' सिख्लाफोर दंमोन बिसोरखौ लाइजामनि गेजेरजों
होनदोंमोन नोंसोर जुदि गुबुन जायगायाव फैनानै बाहाय जुदि जोंखौ बर' जाथिखौ बदनाम खालामनो नागिरदों एबा बर'फोर गैया सानदोंबा नोंसिनि भुल साननै साननै जिबादि बेरायबाय नोंसोर बेनि उनाव जुदि जों नुबावबा नोंसोरखौ बेबस्था लानाय जागोन होननानैसो जोङो बिसोरखौ ट्रेनिंनि गेजेरावनो ओंखारनो हायि खालामनानै दोनदों। जों गाव गावनि भबिसत खोन्थानो साख्रियाव थांदोंमोन बे समावबो जोङो गावनि जाथिनिखौ इलिगेल खालामनो होआखैमोन नाथाय दासिम स्टार्टिं 1998-99 बेनि सिगांनिफ्रायनो दं नाथाय बेखिनियाव जोंबो एसेबाबो बे आखल आखुनिखौ नुबोदोंमोन नाथाय ससियेल मिडियानि गेजेराव नङा जोंनि नुबोनायाव 25 बोसोरनि उनाव बेफोरबादि पयजाया ओरैबायदि जाबाय माने बेगरनिफ्राय बिफां जानानै मानलाजोबनानै जेरैबो गोसारजोबनो हमबाय लासिं सिं जानोसै रायजोफोर दिनै जि आखल आखुखौ नुदों बेखौ जुदि जोङो बिफांखौनो बुखुनानै गाराबा जाय बिथांमोना बेखौ हमजानो बादों बिसोरबो निस्सय बे बिफांनिनो दालाइफोर बिलाइफोर जानो हागौ आं बेफोरबायदि सन्देह खालामो। रायजोफोर मोनसे थिरांथा खालामनांगौ दाख्लै गलाघाट डिस्ट्रिक्टआव सासे बेबादिनो गाज्रि आखुनि भिडिअ मुम्बाइआव बानायनानै हमजादों। दा बिथांखौ रायजोफ्रा मोनसे डिसिसन लादों गामियाव बाय बाहागि न'नि मानसि रावबो बेखौ सोनो मोना बे सिख्लाखौ गामियाव सोनो मोना आरो जुदि सोयोबा गामिनिफ्राय बेनि न'खर परियाल बंस गासिबो ओंखारलांनांगोन दिहुनहरगोन बेफोरबादि मोनसे डिसिसन लादों। दा आंबो साननोसो रायजोफोर जोंनावबो जाय सोरबाफोर जुदि बेबायदि आखल आखुनि गाज्रि सोमोन्दो लानानै जुदि हमनो मोनोबा बेफोरबादिखौ जों गामिनिफ्राय समाजनिफ्राय दिहुननानै जोंनि समाजखौ साफा खालामनांगौ होननासो जों सानो। मानो होनबा जोंनि समाजाव ओरैबायदि गुबुंले किसुमान थासारि लाबोनो नागिरगासिनो दं जाय लाबोनो नागिरनाय हिन्जावसा हौवासा गथ'फोर बेफोरखौसो आं बुंदों एबा हिन्जावफोर हौवाफोरखौसो बुंदों बयखौबो बुंनाय जायाखै रायजोफोर। दिनैनि बे भिडिअनि गुबै थांखियानो बेनोमोन जाहाथे जोंनि बयबो बर' रायजो राजाफ्रा मोनथियो आखल गाज्रि एबा गाज्रिखौ नुनानै मेसेबना थानायासो दायनिगिरि बेखौ मोनथिना लाखा रायजोफोर। जों जुदि भुलखौ नुनानै गोरोन्थिखौ नुनानै जुदि सुद्रायना होआखैबा इयुनाव ओरैबायदि जागोन सानसे दिनै जोंनि न'आव गैया आंनि न'आव गैया आंनि न'आव नोंनि न'आवबो बेफोरबायदिया जानो सम्भाबना दङ। बेनिखायनो रायजोफोर खौसे जा गाज्रिखौ जोङो रज'हांनायावनो बुखुनानै गारनांगौ बेखौ थिरांथा खालामना लानांगोन आरो जों समाजाव बेफोरखौ मालाबाबो सुबिदा होनो नाङा। आंनि साननाया बेसो रायजोफ्रा मा सानो कमेन्ट खालाम आरो क'क्राझार उल्टापानि दिनै 2 मास सिगां खारलांनाय जाय हिन्जावा सोर हौवाजों खारलांदोंमोन बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों एसे नायना लादो। ओमफ्राय नै लाबोग्राया जाय दोनखारबोग्रा मानसिनि महरफोरखौ सिनायना ला मानो होनबा सिनाय होनांगोन रायजोफोर जाय अकल गाज्रि बिसोरखौ दिन्थिनायाव जुदि सोरबाफोर आंखौ बखियोबा आं जेबो नांजाया। आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गोजोन्थों।